गंसे हादोर एबा ओनसोलनि जौगानाया आबादारिफोरनि सायावबो गोबां सोनारो। जोंनि आसाम हादोरसानिफ्राय गोबां सुबुङानो आबाद मावनानै गावनि जिउखौ खुंगासिनो दङ एबा आबादनि सायाव सोनारनानैनो थांनानै दङ। आबादानो गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि गुबै थांना थानायनि जिउ राहा। बाक्सा जिल्ला 24 नं बागानपारा बिटिसि बियाब सुबानखाता बिसिडिसिनि सिङाव थानाय दक्षिणकुसि गामिनि आबादारि नखरफोरा बान्दो थेनानै आबाद फोथाराव दै जगायनो हायैनि जाहोनाव गोबां बिगा हाखौ गायालासेनो दोननांगौ जानानै फैदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला दक्षिणकुसि गामिनि सा 45 जनसो आबादारि नखरफोरा 150 बिगानिबो बांसिन हायाव दै जगायनो हायैनि जाहोनाव थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो आबाद मावनो हाबोयैखौ फोरमायो। मख'जाथावदि बे आबाद फोथारनि थाखाय सोरखारखौ राहा खालामना होगोनखौ मिजिं थिदोंमोनब्लाबो नाथाय दुखु गोनां बाथ्रा दिनैसिमबो रावबो EM GM एबा MLA बिथांमोना दावबायफैयाखै एबा नायफैयाखै होननानै फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोना BTC खुंथाय एबा आसाम सोरखारखौ बे आबाद फोथाराव आबाद मावनो हानाय बादि बान्दो थेना आबाद मावनायनि राहाखौ खालामना होनोबो खावलायो। गामिया जाबाय दक्षिणकुसि रिभिनिउनि गोलैयो बियो। हाया गासिबो नियादि। बेवहाय गासै 45 नखर दङ। बेवहाय 150 बिगानि गोजौआव दं बे हा बिगा। बेवहाय दासिमबो बोसोरब्रैसो जाबाय आबाद मावनो हायाखै। आरो बावैसो नैबे दाख्लै अखा हानायाव मास मोनसे 1.5 मास हानायाव बांसिन दैया देरबोनानै बे मोथुरिफोरखौ गासिबो सिफायलांजोबनानै बाला अन्थाइ दा गायग्रा हायाव फबजोबना दं। बेखायनो रायजोफ्रा दा बेवहाय खेथि मावनो हानाय नङा। सोरखारनि बिफाननिफ्राय खौरां लाफैयाखै? सरखारनिफ्रायथ' जेबो लाफैयाखै दासिमबो। लानानै आरो जोंनि बेवहाय नखरबेसेनि हाया खै बिगा सासेयाव बिदिहाय खुनु थारमाने जेबो लिस्टबो लांफैयाखै। दासिमबो तत्ताबधन फैयाखै। आरो सार्केल अफिसनिफ्राय मण्डलबो फैयाखै, कानुनगोरबो फैयाखै। बे जाबाय जोंहा मेन फाग्ला दैमा बै 4 नम्बर जिखिनि दङ आमगुरि SSB केम्पनि बे सुइस गेट। बिनि गेटखौ थिकादारा मावनायाव अबहेला खालामनाय जाहोनाव दाख्लै बावैसो अखा हाबाय थानाया बांसिन देरनानै बे फाग्ला दैमानि बे बाला अन्थाइया फैनानै बे दुब्लियाव गासिबो बाला फबजोबदों। नोंथांमोना दा सरखारनिसिम मा खालामनो सानो? सरखारनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानो दे सरखारनि जिखिनि बिबानगिरि बे दैबानानि बे फैनानै बिथांमोना जोंनि रायजोनि हेफाजाब होगोन होननानै आसा खालामदों। बर्तमान 50 बिगा हायाव फबनानै दङ। बेनिफ्राय 100 बिगाया दा फबथ'वाखै। बेवहाय दै मोनैनि हायै बेबस्था दङ। आरो बेवहाय फिसा फिसा इरिगेसन बान्दो होनांगौमोन। बेखौबो खालामनानै दासिमबो इस्टिमेट बानायाखै। बुंहरब्लाबो रावबो इरिगेसननिफ्राय फैया। आगोल बरलिया डिभिजनमोन, इन्जिनियारफोरखौ जों बुंदोंमोन, बिसोरबो फैया। दाथ' बरलिया गैला, मुसलपुर आरो सापागुरि डिभिजनसो इरिगेसना। बिथांमोनखौबो जों लाबोदोंमोन। आरो क'क्राझारनि CSD बिथांखौबो जोङो बालाखाथायाव खेबसे आमगुरिनि इरिगेसननि बान्दो नायनायाव बिथांखौ गारिजों लाबोना दिन्थिदोंमोन। बिथाङा खोथा होलांदोंमोन CSDआ इरिगेसननि जे नोंसिनि बे बालाखाथाखौ इस्टिमेट बानायफिननाय जागोन होननानै। दासिमबो गैया। दा बोसोरब्रै जानानै दङ। बेनो 150 बिगा हाया दासिमबो आबाद मावनो हायाखै। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360